yang mau ni le waktu jatuh masa sama sekarang sebab masa apa aja pindah jam deh macam lah hai macam itu mana aja saya kasih nama Panji dia berma je tujuh neng letam kelai Bin mua kusu na mana boma ke pati uti mana aku kisah saya kena baru kata samung ni payai punga ciri nau payment bekara jek song yang tangai mana ni payai baru गाड़ी बैठो तई थी केता बाइक बहुत जगह हमबो नवाई हॉल बस कंगो एमने खरक बस तंग मानी बरो टंग माखा तीन जना तंगो दुई जना अबो बाके दुई जना थी केता ना माने जगह न मासा के थी क्या जीबी थां थी क्या जीबी वो गबनो खा जीबी तलां माने रां पुसा सुगियांगै नगो रिजा होगा नगो फाके थी केता एमने कोदिन दखुं खना 2 तारिख दिनो गथनां मानि ना गथना प्राय 5टा 5:30 समय गताबुक तो नुखुंगो तो पान्दारो खायने नांनाय साइकाबा सामुं रक तांगै सिसाय तंग जाव हनै बि नुखुंगो तो ताबुक सायमानो आवनि बिसिं तै ताबुक नुखुंगो पान्दा खायनानि थांनानि बिसिंगो तो रां पैसा नांनाय गलुकरंनो ताम खक जानानि मुसुं याबो नंनि मीडिया तरफ थाके आं किसा कयनो मुसुंगो जे अमतै नुगनाय सिनाय रंनो किसा मिसा सबाय माखे बसाव ता सामुं हुं तंना रक माइता ओ कामिनि बुमु समचरन के ब्लक हे तामुं ना बबो ब्लक अबोबा जिरेनि सिंगमले बुंनोबा बेलबारि ब्लक उनके नि बुंखे सचिन्द्र देब्रम एमने जे थैनायनि समुदांखमु सन्जितनि बुसा खरबसक दंमानि दुई जना आसालामासा बोरमासा लगियो दंगन लगियो दं बिनि उमर बोसोरावना बिनि उमर प्राय 35 बोसोरावमोन ना 35 बोसोर ना एमने तांगै तैसाय दं तांगै बुनि दिन हाजिरा थांगै मास मास याता यामैता हामबाय नीले ताम कलाय जे थैनायनि आं बिन बाय बिन ननि सा ताम के बो थैया बो जगह पार्टी थैया किसा सागरी बरम नय हलो एक्सीडेंट नंग लाइके पबा एक्सीडेंट नहने साना खानामान परे बराय जिबिरे फरजा खाजिबे फरजा गय आजागा नाई जिबो नायखा नाय निया बलो बनो नगो जिबिनि सुतिरि हका के नगो हाइमेन नका फरनिसिको दिने के थैया एमने जिबिउ जे तोय माने के तामनि बागैयाबो रांग्रि क्रेन बागै जे नरक तुमानि नांखा तामबो बाहाय रांग्रि करै बरबो करै नुखुं सुग जाया जतो नुनो चावना बुं नुखुं ता बुं नको एबे सुग जाया बरक से बरक काम खानाय बुनि दि हाजार तांग साइ दं गान के बाबन बागै नरां बाय तुमा हाया गताबुक तो थैमानि यागलो ताबुं नुखुंगो तो पान्दांनाय बिनि हाया दाना 13 दिन रो खायनो नाङोनो 13 दिन रो खाय नाङोनो इंगलो करंलो नोंताम माने कबंनानि मुसु लोकरंना बन को खसाना मुसु बं नुखुंगो तो एबे सुग या बरबो दिन हाजार तांग सामबा रां रसरै बं 13 दिन खायनो रं जागा रो किसामिसो जतो नचिनि ताम सनि सिनरनि एमले रो अबरबो किसा फाइनाय थाके साव नसिनि एम दिसिनो हान्यो कबंना मुसु किसा फाइनाय थाके जानाय बं नुखुंगो एबे सुग जाया बरक केनि बुमुखे बुं सुस्मिता देबरमा ओ कामिनि बुमु रबिको समुचन्द्र पारा समुचन्द्र ना के ब्लक है ब्लक बिहार बारी पंचायत के पश्चिम जयनगर द हमबाय